धेकियाजुलि आंचलिक ब्रह्म धोरोम आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो लोगोसे खुंगा 25थि बोसोरारि जथुमाया रुफाजुलि गामिनि यज्ञालयाव मैयानिफ्राय सानथामनि हाबाफारिजों सोलिगासिनो दं। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि आंचलिक ब्रह्म धोरोम आफादा रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे खुंगा 25थि बोसोरारि जथुमाखौ रुफाजुलि गामिनि यज्ञालयाव 7 जानुवारिनिफ्राय एबा मैयानिफ्राय जागायदोंमोन आरो गाबोन 9 खालार खालि जोबगोन। बे हाबाफारियाव दिनै नैथि सानाव सोलिगासिनो दं। नैथि साननि हाबाफारि धोरोम सान्थौ बिजिरनाय हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन प्रसाद संसदनि दिक्षा दाता विद्यासागर ब्रह्म बिथाङा लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि कमल कुमार मोसाहारि बिथाङा सोरां रिफि बिसम्बिखौ बेखेवनानै होयो आरो मैयानि जालांनाय हाबाफारियाव लाइमोन जिउआनो गासैबो सोलोंथाइ लानायनि थि सम आयदानि सायाव सावरायनाय जायो। बे आयदायाव बाहागो लाफैदोंमोन सनितपुर जिल्ला एबसुनि नेहाथारि एनस मोसाहारि बिथाङा। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों ब्रह्म धोरोम लाइमोन आरो आथिखाल सोलिबाय थानाय गुबुन हौवा आरो गुबुन हिन्जावखौ लांखारनाय जाथायनि गुबै जाहोननि सोमोन्दै बुंथियो ब्रह्म धोरोम लाइमोन प्रसाद संसदनि दिक्षा दाता विद्यासागर ब्रह्म बिथाङा। नोंथांमोननि चेनेलखौ बोसोर गोदाननि हामलायनाय थाग्रोबाय। दिनै धेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धर्म कमिटिया रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ लोब्बा लाखिनानै सानथामनि हाबाफारिजों जे बेयाव खुंफुंनाय जे जथुमा बे जथुमानि दिनै नैथि साननि नैथि आयदायाव थाखानाय बायदि जे शास्त्र बिजिरनाय बे हाबाफारियाव फैनानै बिथांमोना आंनो मोनसे आयदा होदोंमोन जे अरनि सोमोन्दै बेखौ बिजिरनानै होनो मोननानै आङो आइ आफामोननि सिगाङाव बिजिरनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो मिजिंथियो जोंनि बे ब्रह्म धोरोमनि सान्थौ बिजिरनायनि गेजेरजों जाय आफामोना मैयाबो बिजिरबाय बा दिनै आरो फैबाय थानाय समाव गाबोनसिम जे बिजिरगोन बे बिजिरनायनि गोहोनि बिहोमाजोंनो बे ओनसोलनि एबा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जेसेबां सुबुंफोर दं जोंनि भक्तफोर दं बिथांमोना निश्चय मोनसे जे धोरोमनि जे आयदा सोलोंनांगौ हाबाफारि दं बेफोरखौ मोजाङै सोलोंनानै जों मुलुग आरो आथुमब्रै जिउ जिबिनि गोजोननि थाखाय बिश्व मंगलार्थे जों खामानिखौ मोजां मावलांनो हायो बे सथिक हाबाखौ जों अरायबो मावलांगोन। बे मोनसे दा बाथ्राया जाहैबाय ब्रह्म धोरोम होननाय लोगो लोगो ब्रह्म धोरोमा बेयाव बबेबा मोनसे थोंजों जाथिनिल' नङा। जों गोबां बाथ्राफोरखौ खोनायो जे ब्रह्म धोरोमा बर' नंगौना नङा होननायबो जों माखासे खोनादों आरो खायसे बेबायदि कुइसन खालामो। नाथाय ब्रह्म धोरोमा बर' नङा बाथ्राखौ बोरै बुङो? जाय सामग्रिखौ जों अराव हबन होयो, जाय सामग्रिफोरखौ द्रब्यफोरखौ जोङो माने बुथुमनानै अराव होदों बेथ' खुनु जाथि भेद गैया। घिफ्रावबो मोनसे जाथिनि नङा बा जों जे द्रब्यफोरखौ बुंदों जब सिबिं जाय जाथिया आबाद मावदों बे बिनि जाथिया बाहाय जाथि सोमोन्दो जेबो गैया। गासैबो द्रब्यखौ जों जेरै हबन खालामो बेबायदिनो जोंनि साननाय हनायाबो ब्रह्म धोरोमा खुनु जाथि भेद एबा राव हारि आलादा लायालासे जों गासैखौबो लायो आरो जोंनि शास्त्रआनो फोरोंखादों जे हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान मौलबि पाद्रि साद्रि बायदि राव हारि गुबुन नंलायै गियानजों बे हबनखौ होनांगौ आरो बैदिक मुगानिफ्राय जों नोजोर होयोब्ला बेदान्तनिफ्राय सृष्टिनि आदियावनो जगआ जोनोम मोनफाखादों होननानै जों मिथिदों आरो जगनि गेजेरजोंनो जिब सृष्टि खालामदों होननानै जों बेखौ मोनदों आरो बिनि गेजेरजों जों दिनै सान्थौ बिजिरनायफ्राव जों बेखौ निस्सय मोनो आरो नंगौ। दा जाय हक जेसेबांखि बुहुमाव धोरोम थाया मानो बे जों गाव गावनि मोनसे सिबिनाय जोंहाबो बुंनांगौ बाथ्रा गैया। जेसेबांखि धोरोम थाया जेसेबांखि राव थाया बयबो थानांगौ सिबिनांगौ। जों बुंनो सानो बेल'नो जे बेवहाय माने जाथि फारागथि लाबोनो नाङा। खुनु जोंबो जेरै जों बाथौ होननानै बाथौखौबो जोंहा जेबो फारागथि लाबोआ, ख्रिस्टान होननानै जों ख्रिस्टानखौ फारागथि लाबोआ, मुस्लिम होननानै जों मुस्लिमखौ फारागथि लाबोआ। जोंनि हबनाव जोंनि धोरोम एबा जोंनि शास्त्रआ एबा जोंनि जेनाखि प्रेयार बे प्रेयाराबो जोङो थोंजों बबेबा मोनसे मोदायनि मुं लानानैबो होआखै आरो जोंना इसोरनि मुं दोननानैबो जों होआ। बेवहाय प्रेयाराबो गासैबो मुलुगनि आथुमब्रै जिउ जिबिनि गोजोनखौ लानानै गासैबो सुबुंफोरखौ लानानैसो जों प्रेयारखौ खालामो आरो बेवहाय जों धोरोमनि फारागथिजों जों खामानि मावा। जोंनाव मुगैनायबो गैया। जोंनि जगनि गेजेराव गुबुन धोरोमा फैनानै जग होयोब्लाबो जों बेखौ माना खालामनो मोना, खारन बयहाबो अधिकार दं। बेखौ सुबुं धोरोम होननानै बुंदों। शास्त्रआव मानब धर्म होनदों। मानब धर्म माने सुबुं धोरोम। पृथिबियाव जेसेबां सुबुं दङ बे मुलुगनि जों जे जय जगार खालामदों बे बयबो जाथियानो बेखौ बाहायनो हानो मोन्थाय थानायखाय आरो बे अद ब्रह्मखौ मुलुगनि गासैबो सुबुङानो बाहायनायखाय जोंहा बेवहाय अबेबा जाथिनि मोनसे
धोरोम होननानै जों बुंनो हाया। बे बयनिबो धोरोम आरो बयनिबो गेजेराव बे सोलियो। आंनि चेनेलनि गेजेरजोंनो मोनसे खावलायनाय आं सानदों। दिनैनि थासारियाव जोंनाव माने सुसंस्कार जायखौ जोङो सोदांनाय गैयै गाज्रि आखल आखुनिफ्राय जों दिनैसिम उदां जानो हायाखै। आरो दिनैनि जे मुगाखौ नायोबा दिनैनि जे गोनोखोआरि मुगायाव जों गसंथानांगौब्ला गुबुन गुबुन हारिफोरजों जों गसंथानांगौब्ला निश्चय जोंहाबो नखरारि समाजारि हादोरारि जोंहा फोसाबनांगौ एबा जों सुसंस्कार जानांगौनि जोंहा माखासे बाथ्रा दङ। बेखौ लानानै आं बुंनो सानदों। दा बांसिनै दिनैनि जायफोर फैबाय थानाय लाइमोनफोर बिसोर जोंनि जिहेतु नेक्स्ट जेनेरेसन बा बिसोर जोंनि जिहेतु इयुन गसंथा मोनसे जोलैसा हिसाबै बिसोरनिसिम आं खावलायनो लुबैदों जे जोङो दिनैनि थासारियाव सोलिनाय गाज्रि मुवा बेसाद फेग्रा मुवा बेसाद ड्राग्स बा बायदि बायदि गाज्रि मुवा बेसादनिफ्राय अराय गावखौ उदां दोननानै एरायनानै जाहाथे बिसोर बिमा बिफानि अननायनि आन्दोआव थानानै मोजां शिक्षा दीक्षा आजावनानै समाजखौ गिनानै समाजखौ मान होनानै जाहाथे बिसोरो साफा साफा जाफुंसार सुबुं जायो बेखौ आं खावलायदों। आरो लोगोसेयैनो दिनैनि थासारियाव नुबाय थानाय जाफ्लेबाय थानाय जे गथ' 2 गोनां 3 गोनां हिनजावफ्रा गुबुन हौवाजों खारनाय बेफोर थासारिया बोरै जानो हायो बिनि सोमोन्दै आं एसे बिजिरना होनो सानदों। बे गोरोन्थिया जोंनि माखासे हौवासाफोरनि माबायाव थायो जे जोंनि फैबाय जेसेबां हौवासाफोर दं एबा सेंग्राफोर दं बिथांमोनहा बे गाज्रि मुवा बेसाद जानाय लोंनायनिफ्राय एसे गोजानाव थानांगौ। मानोना बेफोर गासिबो खहायारि देहायारि खहा लाबोग्रा मोनसे बेसाद एबा मोनसे मुवा। दा ड्राग्स सोबोबा जौ लोङोब्ला जोंनि बिसोरनि जे देरफुबोबाय थानाय जे माने माइनर जितु माबा एज गोरलै बिसोरनि एजआ दा बेखौ बिसोरनि लिभार फांसनाबो गोरलै बेफोर गासिबो लिभार फांसननिफ्राय लानानै एफेक्ट खालामनानै जोंनि देहानि अंगफोरखौ लोरबांथि खालामनानै जे जुब शक्ति जे पुरुष शक्ति जाय हौवानि गोहो थानांगौ बे थाहैया। बिनिखायनो जोंनि हौवामा गोहोआ बबे समाव बाहायजायो जों जेब्ला 20, 22, 25 बोसोरसिम जेब्ला जों बैसो जाबाय बे समाव जोङो जुलि लानानै मोनसे गोहोफुङै रायजो जानाय एबा मोनसे गासैबो बे बैसोनि जे लुबैनाय बेखौ सुफुंनायनि जे मोनसे बैसो बे बैसोनि गोहोखौ जों बाहायनो हाया। मानोना बै गाज्रि मुवा बेसादफोरा बेखौ लोरबांथियाव खोख्लैनानै बिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायै सासे माने लोरबां हौवा महरल' दोननानै बिनि गासैबो गोहोखौ बोखारनायखाय बै हिनजावफ्रा गावसोरनो सायख'नो गोनां जायो। देहाखौ लानानै जाहाथे आबुं गोहोनि गेजेरजों सासे हौवा जानानै सासे बिसिनि फिसाय जानानै बे मुलुगाव मोजां गसंथानानै रायजो जानानै गोसोनि लुबैनाय साननायखौ सुफुंनानै माने इयुनाव बिसोर जोलैसा दानानै मोजां रायजोखौ जानो हायो। एबा बेबादि हिनजाव खारजानाय हौवा खारजानाय बेबादि मोनसे जाहोनफ्रा जाहाथे जाया बिनि थाखाय दिनैनि नैबे निउस चेनेलनि गेजेरजों आं गासैबो लाइमोनफोरखौ खावलायहरबाय आरो लाइमोनफोरनिसिम आङो हामलायथि हरबाय। धेकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय साफ्रोमबो धोरोम सिबिग्रा आफामोन आइमोननि जे नखर आरो लोगोसे फैबाय थानाय साफ्रोमबो लाइमोन फरायसुला फरायसुलिफोरनि मोजां मोनसे गोजोन मोनसे रोंगौथि एबा सोलोंथाइखौ जोङो बे धोरोमनि मेलनि गेजेरजों जाहाथे जों होनो हायो। बे हाबाफारिखौ सानबैसेनि थांखि लानानै खुंनाय जादों? जोङो बे हाबाफारिखौ सानथामनि थाखाय जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। बे सानथामनि हाबाफारियाव जोङो गिबि खेब हिसाबै जोङो दाखालि बावै फार्स्ट जिथु जागायजेननाय बे जागायजेननायाव जोङो जोंनि बे खुंफुंनो लानाय सानथामनि हाबाफारिनि गाहाय फांसन बेखेवनाय हाबाफारि बेखौ बेखेवनायजों लोगोसे आरो सायनासालि बेखेवनाय जामुंसारि बेखेवनाय आलासि न'ब्लां बेखेवनाय बे हाबाफारिखौ बेखेवनाय जादों। आरो लोगोसेनो बे खालार खालिनो गिबि खेब हिसाबै जोङो लाइमोनफोरनि मोनसे हाबाफारि जाय हाबाफारिनि गेजेरजों लाइमोनफोरनि मोनसे फोरों सोलों हाबाफारिखौ जोङो मोनसे आयदा हिसाबै फसंना लादों। बे आयदायानो जाबाय लाइमोन जिउआवनो गासैबो सोलोंथाइ लानायनि थि सम। दा दिनैनि बे थासारिखौ नायोबा दानि जिबायदि सोलिनाय बेखौ लानानै जोङो मोनसे गिखांनाय मोनदों। मानोना जोंनि फैबाय थानाय लाइमोन फिसा हिनजाव फिसा हौवाफ्रा जाहाथे सम आरो गावनि गोग्गो सोलोंथाइखौ लानानै जाहाथे इयुनाव सासे राफोद गेदेमा सुबुं जाहैनो हायो। आरो लोगोसेनो जों बिमा बिफा हिसाबै आसा खालामदों जोंनि जिबायदि
सोलिनाय थासारिखौ नुनानै जोङो गेदेमा आलासिफोरखौ लिंहरनानै जोङो जोंनिनो बे ओनसोलाव थानाय लाइमोनफोरनि मोजां मोनसे सिमां जे जोंनि सिमाङा राफोद गियानि सुबुंफोरखौ जोङो आलासि गेदेमा हिसाबै लिंहरनानै बिसोरनो जोङो सुबुरुन होदों। बे आयदायावनो जोंहा आलासि महरै जोङो मोननो हादोंमोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लानिनो गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि एनस मोसाहारि सारखौ जोङो मोननो हादों आरो लोगोसेनो जोङो मोननो हाबावदों बे समाव जोङो जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन प्रसार संसदनि फोसावगिरि मुस्रि गेवलां रन्जन नार्जारि बे आफादखौबो जोङो मोननानै जोंनि लाइमोनफोरनो जोङो मोजां मोनसे बोसोन सुबुरुनफोरखौ जोङो होनाय जादों। नोंथांमोना जे फैयै फैयै दिनैनि बे 25 बोसोराव आबुं जाबाय बे 25 बोसोराव आबुं जानायजों लोगोसे नोंथांमोना ब्रह्म धोरोम जौगाथायनि थाखाय माबा मोनसे बेबायदि मोजां थांखिफोर गुबुन मोनसे थांखिफोर लादों नामा? औ नंगौ जोङो दिनै बे सानथामनि जिथु हाबाफारि बे खुंफुंनो लानायजों लोगोसे जोङो बे आफादखौ 1999 मायथाइनि 5 जानुवारि खालाराव जोङो आफाद हिसाबै बे ढेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादखौ जोङो गायसनदों। बे गायसननायनि गेजेरजोंनो दिनै फैयै फैयै जोंहा 25 बोसोराव आगान सुरबाय। बे 25 बोसोर आगान सुरनायनि बेलायाव जोङो दिनै जोङो बाख्नायनांगोन इसोरनि अननायाव जोङो बे ओनसोलाव बै समाव जोंनि जिथु आफाद दाजेननाय गायसनजेननाय समाव गोबां जोङो दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जोंनि बे आफादखौ जोङो दाफुंदोंमोन। बे दाफुंनायनि मेन थांखियानो जाहैबाय जोंनि ओनसोलाव थानाय गासै बर' सुबुं नखरारिफोरनि मोनसे मोजां थामोनथानि थाखाय मोजां मोनसे जोङो बिथा हिसाबै जोङो धोरोमनि गेजेरजों जाहाथे जों गायसननानै होनो हायो आरो लोगोसे जोंनि फैबाय थानाय जोंनि उन्दै उन्दै फिसा फिसौफोरखौबो जोङो मोनसे मोजां सोलोंथाइ होनानै सासे ओनसोलनिनो राफोद गियानि सुबुं जोङो सोरजिनायनि जोंहा सिमाङा दंखायोमोन। दा बिनि बेलायाव जोङो 1999 मायथाइनि जिहेथु 5 जानुवारि खालाराव जोङो जे बे आफादखौ दाफुंदों दिनै जोङो बुंनांगोन बाख्नायनांगोन बे ढेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनिनो नांथाब नाजा दैदेनगिरि आफामोननि जि जरजार मावफुंनायनि गेजेरजों जोङो माखासे सम्पति होननांगोन जों जायखौ जोंनि बे ढेकियाजुलि आन्चलिकनिनो नांथाब नाजा हाबा मावनायनि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजानि मददजों जोङो दिनै जोंनि बे ओनसोलाव गुरुदेब कालिचरण ब्रह्म आफानि मुङै जोङो गंसे फरायसालि जोङो गायसननानै लादों आश्रम हिसाबै जोङो बेखौ गायसनदों आरो बेजों लोगोसेनो जोंहा जोंनिनो माखासे बे आन्चलिक आफादाव जोङो दालाय आफादफोर दङ जेरै लाइमोन दालाय आफाद जेरै आइजो दालाय आफाद बिदिनो जोंनि आन्चलिकनि सिङाव गंथाम जोंहा प्राइमारिफोरबो दङ जेरै बेलसिरि दालाय आफाद दङ बेनिफ्राय आरो जोंनि रुफाजुलि दालाय आफाद आरो लोगोसे हग्राजुलि दालाय आफाद बे मोनथाम दालाय आफादनिनो जोङो मोनसे आन्चलिक आफाद जानानै जोंहा बेवहाय रांखावरिनि थाखाय जोङो मोनसे आफाद गौथुमबो जोङो दाफुंना लादों जाहाथे जोंनि धोरोम आफादखौ बेंनायाव जाहाथे जोंहा गोबां रांखावरिनि गोनां जायो बेनिखायनो न'खरफ्रोमबो जोङो साफ्रोमबो जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारि आफामोननिफ्राय जोङो सानसेयाव 1 रां खरै जोङो दोनथुमनाय बेबस्थाखौ लानानै जे नोंथांमोनहा दिनैनि बे नोंथांमोना 25 बोसोर जुबिलिखौ नोंथांमोना जे बेबायदि सानथामनि हाबाफारि लाबाय बेबायदि सानथामनि हाबाफारि लाना खुंफुंनायाव ओनसोलनि नैबे आन्चलिकनि जे ब्रह्म धोरोमारि सिबियारिफोरा माबायदि बाहागो लादों? दिनै जोङो बुंनांगोन आरो बाख्नायनांगोन जोंनि बे ढेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव गासै 107 खान गामिया दङ बे 107 खान गामिनिफ्राय खमैबो जोङो बुंनांगोन गंसे गामिनिफ्राय 30-40 जननि बारा अबा गामिनिफ्रायथ' माने गामि गिदिर हिसाबै 100-150 जनसोआ फैदों मथा मथि जोंनि बे सायनासालिया माने
मानसिनि बाना होननांगोन जायनि जाहोनाव गोबां जोंनिनो धोरोम सिबिसुला आफामोना आइमोनहा जोंनिनो आलासि आफामोननि गेदेमा सुबुं आफामोननि जे बोसोन फोरोंनाय बायख्याफोरखौ मोननो थाखाय जोंनि गेजेराव बेवहाय बाहागो लाफैदों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।